बाक्सानि बसन्त केरखातारिनि नख'राव गिबि बरमाज्रा हालामारि केरखातारि फोलेर बाहागिजों लोगोसे दालाय दासा मेलाखौ खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि माज्राबारि गामियाव खुंनाय केरखातारि बाहागि मेलानि हाबाफारि बायदियै गाहाय लांगोना बेखेवनाय केरखातारि फोलेर बाहागोजों लोगोसे दालाय दासा नख'रनिफ्राय रुंसारि जालांनाय सुबुंफोरनो बिबार बावनाय, गोसोम जि फ्लेग बिरहोनाय, आरज गाबनाय, बाहागिफोरखौ सिनायथि होनाय आरो सावराय मेल जुथुमनाय जायो। जुथुमनाय मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो रुंसारि पुर्णानन्द केरखातारिनि बिजामादै बलेन चन्द्र बसुमतारिया। मेलाव बाहागो लाफैनानै माखासे बुंथिगिरिफ्रा बिबुंथिखौ लाखियो। बे समाव जोंनि बडलेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनजय बसुमतारिनि लानाय मोगा मोगियाव बिथांमोना मा बुंदों फै मिथिना लानि। गिबियावनो बडलेण्ड बुब्लि निउसनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। बिथांमोनाबो जोंनि बरमाज्रा हालामनि केरखातारि बाहागि आरो दालाय दासानि खावलायनाय लेखा नुजाथिफैनानै जोंखौ मदद खालामफैदों। बेनिखाय थोजासे रोजा रोजा साबायखर। दा जोंनि बे मेलाखौ खुंफुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों उन्दैनिफ्राय दिनैसिम गोबां 40 बोसोरानो जाबाय। जोंनि आफा, आदै, मादै, आनै, आबौमोन बिसोरनि जेसेबां दालाय दासा दं बेफोरनि दालाय दासाखौ जों मोजाङै सिनायनो हाया। बहाबा लामा दथायाव लोगो मोनबाबो जों माने सिनायनो हायै बायदि नोंबा आं गावबा गाव एरायलायनाय जायो। बेनिखायनो जोङो बे बेलायाव न'आव फैफिनब्लासो जों मिथिनो मोनो दे आमखानि फिसाज्लायाबो बै मिटिङाव थांदोंमोन। अब्लाथ' जों सौदावलायनाय लोगो मोनलायदोंमोन, सौदावलायदोंबो। नाथाय सिनायथि गैलायनि थाखाय गावबा गाव नोंबा आं, आंबा आं, बिखुंजों बिखुं बाथ्रायाव जायो। बिखुंजों बिखुं माने मोखांजों मोखां रायलायनो हायालासेनो एस्रा एस्रा जानानै थांनो गोनां जायो। आरो जोंहा बे दिनैनि मेलनि गेजेरजों जों सानो गासैबो जोंनि बाहागि आरो दालाय दासानि जेसेबां सोद्रोमाफोर दं बेफोरखौ जों दिनैनि गेजेराव जेसेबां हायो 100%, 100% नङाब्लाबो खमसे खम 80%सो गासै सोद्रोमाफोरा जोंनियाव गेदारिं जानो हागोन। बेनि गेजेरजों जों गासैबो जाथि बंख'नि बाहागिनि आरो दालाय दासानि जेसेबां सोद्रोमाफोर दं बेफोरखौ जों हानायमानि सिनायथि लालायनो हानायनि खाबुखौ दिनै मोनदों। जोंहा बे हाबाफारिखौ गोबां समनिफ्रायनो सावरायबोबाय दंमोन खुंफुंनो थाखाय। बेवहाय गोबां टेकनिकेल प्रब्लेम थायो, रांनिबो प्रब्लेम, जायगानि प्रब्लेम आरो गासै सोद्रोमाफ्रा खौसे जानो हानायनि बेलायाव एसे प्रब्लेम जायो। बेखौ जोङो बे बाराव जेसेबां प्रब्लेमानो फैयाथों मानो, जेसेबां उसुबिदायानो फैयाथों मानो बेखौ जों नारगारनानैबाबो मावथारनोसै होननानै बे गिबि खेबखौ बे बारनिफ्राय 2022 बेवहाय जों डिसेम्बर दाननि 18 थारिखै खुंफुंनाय जाबाय। दा हाबाफारि लाफानाय जादों नोंथांमोना बेजों सोमोन्दो लाखिनानै? दा बे हाबाफारियाव बिदिहाय जोङो जोंनि सिगांनिफ्रायथ' मावखांनांबायानो जे जोंनि जेसेबां बाहागि आरो दालाय दासानि रुंसारि जालांनानै थांनाय बिथांमोननि आत्माया जाहाथे जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैथों होननानै बे जों मुंख्लं बावनाय हाबाफारिखौबो लानाय जादों। बेनो आरो लोगोसे बेनि उनाव बे जेसेबां बाहागि आरो दालाय दासा दं बेखौ सिनायथि लाहोनायनि मोनसे हाबाफारि दं। बे दा दसे उनाव जागोन। बे जोंनि गासैबो लेंहरजानाय बाहागि आरो दालाय दासानि सोद्रोमाफ्रा नुजाथिफैनो हायाखै। बे नुजाथिफैबानो जों जागायनोसै। बेजों लोगोसे जोंहा दिनैनि हाबाफारि जोबनायनि उनाव जे जों बे हाबाफारिखौ नेक्स्ट बाराव बे जे खुंफुंनाय लागोन बेनि सायावबो जों गुवारै सावरायनाय जागोन। बे सावरायनायनि गेजेरजों दिनै जों गिबि खेब हिसाबै गोबां लिमिटेसन थालांनो हागौ, माने खमिया थालांनो हागौ। बेफोरखौ जों नेक्स्ट बाराव सुफुंनायनिबो मोनसे राहा फारखौ सावरायलायनायनि गेजेरजों साबसिननिफ्राय हामसिन खालामनो नाजागोन। केरखातारि बाहागि लोगो मोनलायनानै नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों? दिनैनि दिनावथ' बांसिन गोजोननाय थानांगोन जों। बेनि सिगाङावबो जों गोबां फिसा फिसा हाबाफारियाव लोगो मोनलायो, नाथाय बेवहाय खम सोद्रोमाफोरा नुजाथिफैनो हायोमोन गोजान गोजान थानायनि जायगा थालायनायनि थाखाय। नाथाय दिनै बे मोनसे गेदेर मेल खुंनायनि गेजेरजों जोङो बयखौबो बाहागि आरो खुरमा बिसोरखौ नुजाथिफैथारनांगौ होननानै जों मोनसे खावलायहरनाय लेखा
नुजाथिफैनो हानायनि थाखाय गोजोनबाय आरो जों दिनैनि गेजेरजों सिनायथि जालायनो हागोन बेखौ जों आसा खालामबाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनि जा रादाब लाफैगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि फुंनि जासिनाय जाबाय आरो नैथियाव जाहैबाय मा जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जिथु गिबि बरमाज्रा हालामनि खेरखातारि फोलेरनि बाय बाहागि लोगोसे दालाय दासाफोरनि जि गिबि मेला बे गिबि मेलाखौ खुंनायनि गिबि थांखियानो बा उद्देশ্যआनो जाहैबाय मा बेहाय खेरखातारि फोलेराव बेसेबांखिनि दालाय दासा दङ बा बिसोरनि बंस' फोलेराव बेसेबांखिनि बाय बाहागि दङ बेखौ मोनसे गासैजोंबो मोगा मोगि जालायनानै सिनायथि लालायनाय आरो बे सिनायथि लालायनायनि गेजेरजों जाहाथे बे खेरखातारि फोलेरा गावसिनि जेनोखि बंख बे बंखखौ हयथ' जोंनि बे हालामाव प्रसार खालामनायजों लोगोसे जाहाथे बिटिसि हालामाव खेरखातारि फोलेराबो जे गोबां बाय बाहागि दङ बिसोरनि बंस'आबो जे बिराद गेदेर बे मोनसे माबाखौ फोरमायथिनाय दिन्थिनाय आरो लोगोसे बे खेरखातारि बाय बाहागिनि जा दालाय दासाफोर दङ बे दालाय दासायाबो जे गोबां रोखोमै साग्लोबसारना दङ जेरै फाख्रि बिफां फांसेया रोदाया जेरैहाय मोनसेल' जानानै बिनि रोदाफ्रा जेसेबां थायो बे रोदानि लोगोसेयैनो जि दालाय दासाफोर थायो आरो बे दालाय दासाफोरा जेरैहाय सायख्लुम जाना थायो थिग बिदिनो हयथ' खेरखातारि बंस'नि जा बाय बाहागि लोगोसे दालाय दासाफोर दङ बे दालाय दासाफोरनि जिथु गोहोम बे गोहोमा बे हालामाव गोसारना थानो हायो आरो निजेखौनो मोनसे इस्टाब्लिश हिसाबै बंस'नि जिथु इस्टाब्लिश बे इस्टाब्लिशखौ लाखिलांनो हायो बेखौ लाखिनो थाखायनो बा बेखौ मिथिहोनो थाखायनो गुबुननो मिथिहोनो थाखायनो गिबि हिसाबै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो गाहायै बे खेरखातारि जाथिनि बाय बाहागि लोगोसे दालाय दासाफोरखौ बोरैहाय सिनाखि लालायनानै गावखौ गाव मोजाङै फोरमायथिलायनो हायो बेनो मेइन थांखि आरो नोंथांमोना बोसोरबेसे खुंफुंनाय जाखो बे हाबाफारि बियो जोंनि गिबि हाबाफारि बियो प्रथम मानो होनब्ला सिगाङाव हयथ' बे खोथाखौ सानदोंमोनब्लाबो हयथ' नानानथा सुबिदानि थाखाय मावफुंनो हायाखै खिन्थु नै एबार बोसोराव बेखौ जों मावथानो थाखाय गोसो मोदोमै होलायनानै बेखौ जोङो दा मावफुंनो हानाय जाबाय आरो बबे बाहागो लाफैदों बियो हयथ' दा दिनै जोंनि खेरखातारि बंस'नि बाय बाहागियाथ' हयथ' बे बरमाज्रा हालामाव गोबां दंखायोआनो आरो बिनि जिथुखि बाय बाहागिफोर दङ हयथ' बेहाय चिरांनिफ्रायबो दंफैयो हयथ' गुवाहाटि बक'हेनिफ्रायबो दंफैयो आरो हयथ' सानजाखैजा सनितपुर इफोरनिफ्रायबो दंफैयो बङाइगावनिफ्राय दंफैयो बेबायदि हयथ' जोङो दासिम जोंनि मानसिफोरा हयथ' भाय भागिफोरा मोनफैजोबाखै बेखौ मोनफैजोबा जों क्लियारै जों बुंनो हागोन आरो नोंथांमोननि दालाय दासा मेलायाव ओरैनो बेसेबांसो मानसि जागोन दिनै जोङो मेक्सिमाम 500निफ्राय 600सो जों मानसिनि मोनसे अनुमान खालामनानै जों बे माबाखौ मेलाखौ खालामनाय जादों आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।